खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। गुवाहाटी बरबारि बाथौफोरनि सरकारनि सिलिंखार खालायनाय आरो लोगोसे गहपुरनि 83नि दावहाखौ आं मोननैखौबो बर' रायजो राजानि सिगाङाव आंनिफ्राय मोनसे सोंलु आरो रायजो राजानो आंनिफ्राय मोनसे गुवार फोरमायहरनाय। गिबियावनो आंनि बुंनायफ्रा गोरोन्थि जायोब्ला बर' माहारिनि मोनफ्रोमबो दल संगठननिफ्राय आफादफोरनि दैदेनगिरिफोरनावबो आङो निमाहा बियो। गिबियावनो आं फोरमायनो नागिरो गुवाहाटी बरबारिनि जि जाथाय आरो जि सरकारा सिलिंखार खालायदों बेखौ आं दिनै जोंनि बिब' बिनानाव जोंनि बिमा माहारिनि खुगानिफ्राय मोनसे राव सिखारदों। बे राव सिखारना जाहैबाय जायफोर दिनै अफिसनि खामानिखौ जाफुंहोनो थाखाय दिनै जोंनि बर' लिडारा बेखौ दायथ' लायाखै होनना बुंदों। दायथ' लायैया दिनै लाजिथावना मोनसे जोंनि बर' हारिनि गेजेराव मुगैथावना राव होननानै जों दिनै गनायनानै लानो हायो। आं बेखौनो मोनसे खावलायनो नागिरदों बर' रायजो राजाया आंनि बुंनाया नंगौ नङा आरो आंनि बुंनायफ्रा जुदि नङाब्ला रायजो राजाया आंखौ एसेबाबो ओरैसोगोन होननानै जाहाथे आंनि चेनेलनि गेजेरजोंनो आंखौ कमेन्ट लिरनानै हरो। उपेन ब्रह्मआ जों लोगोआव मोनाखैब्लाबो जों दिनै गावनि बिमा बिफा जोंनि बर' रायजो राजानि खुगानिफ्राय जों एसेबाबो जों खोनाबोदों। उपेन ब्रह्मनि खुगानि रावनिफ्राय जों दिनै खोनानो मोनाखैबाबो बर' बिमाफोर खिथानायानो जों दिनै उपेन ब्रह्मआ जोंनि गोसो गोरबोआव सोनानै होलांदों होननानै जों साननानै लायो। बर'फोरनि समयसाखौ बर'फ्रानो फोजोबनांगोन। बर' लिडारानो गासिबो बर'फोरनि माखासे थांनानै थानायाव जि दिनै खैफोद आफोदखौ सावरायनानै फोजोबनानै लानांगोन। नाथाय मोनसे बर' रावाव फोरमायनाय दं जाय दिनै बैग्रि बिफाङाव बैग्रि गोमोनखौ जानो लुगैयोब्ला गावनो बिफांखौ जांख्रिनानै जानांगोन अब्ला गाव बासि बासि अबे गेसाव अबे मोजां बेखौ बासिनानै जानो हायो होनना बुंदों। नाथाय नोङो दस्राखौ जुदि बैग्रि बिफांखौ जुदि नों सोमावहोनानै नों जानो लुगैयोब्ला जाय मानसिया बिफांखौ जांख्रिनाय मानसिया बुंगोन दे आं बै गोमोनसिनखौसो जागोन। अब्ला नों जाय मानसिया बिफांखौ जांख्रिनानै फिथाइ गोमोनखौ साबसिनखौ बासिनानै जानो लुगैयोब्ला जायोब्ला गिबिसिन हास्थायदोंमोन जानो लुगैनाय। नाथाय नोंथ' बिफांखौ सोमावनो हायासै। नाथाय नोङो जाय सोमावग्रानि बासिखोन्दाखौसो नोङो मोनजासिगोन। थिग बर'फोरनि माखासे अफिसियेल खामानिफ्रा बिदि जों जानायखौ नुहुरदों। दिनै बर'फ्रा मिनिस्टार गैया नामा? बर'फ्रा दिनै एमएलए गैया नामा? बिटिआरआव दिनै लिडारफोर गैया नामा? दिनै इउजि ब्रह्मआ सासे बर'फोरनि लिडार आरो सानसेयानो बहुत सिनियर। दिनै सानै मिनिस्टार दं रोंगोरा सार इउजि ब्रह्म सार। दिनै इउजि ब्रह्मआ एसेबाबो सानसे साननैबाबो सिनियर रोंगोरा सारा एसे जुनियर। अब्लाबो दिनै बिथांमोना बर'फोरनि माखासे सिलिंखार खालायजाना गावसोरनि दायथ' लानांगौमोन। नाथाय जों दिनै खोनादों गुबुननि आखायावसो दायथ'खौ होदों। नाथाय आबसुआ नाजादों सावरायनांगौ होननानै आबसुआ नारसिनदों। नाथाय माखासे दायथ'खौ लानो थाखाय सोरबा मिनिस्टारा जुदि आंनिनो न'खरनि होननानै जुदि थाबैनो जानांगौ होनना बुंबा जोंनि बर'फोरनि मिनिस्टारा आंनिनो न'खरनि आंनिनो मानसि होननानै थाब सावरायनांगौ होननानै जुदि सरकारखौ खावलायोब्ला माबा मोनसे गावनि बिबाननिफ्राय बोख्लायजागोन नामा? जों बेखौसो नुहुरो। अब्ला दिनै गावनि हारिनि अफिसियेल खामानियावनो जुदि मोनसेबो खोथाखौनो जुदि सावरायनो हायाब्ला अब्ला जोंहा दिनै बर' दैदेनगिरि थानानै जोंहा मा लाब? बेखौसो आंनिफ्राय मोनसे सोंलु। लोगोसे आं बेखौनो खावलायो जायफोर दिनै बे जाथायनि उनाव बेमार जाबाय दिनै गथ'फ्रा मोजां फरायनो हायासै स्कुलाव थांनानै मा जानो बिमा बिफानाव माखासे इनकाम सर्सनि लामाया थानांगोन। खमसे खम बे जाथायनिफ्राय मोनोब्लाबो
बे जायगायावनो एडजास्ट जानांगोन आरो माखासे रां रुफानि नोङो लामाखौ मोनफिननांगोन। बहुत सम नोङो रां रुफा खामायनो थाखाय लामाखौ सम नांगौ आरो एडजास्ट जानो थाखाय बेहाय नों बारहावाजों गोरोबनो थाखाय सम नांगौ। दा जों दिनै नुदों बेफोरनो जोंखौ गादबनाय, बेखौनो जोंखौ लोरजिया खालायनाय। बे जाथायाव जों खमसे खम जुदि 5-6 बोसोर जुदि बेक जायोब्ला गथ'फ्रा होमबा बेसेबां जौगायोमोन। गथ'आथ' खस्थ' मस्थ' दा फरायगोन, फरायनायनि उनाव बिमा बिफानाव राङानो गैयाब्ला अब्ला नों बै गोजौ फरायसालियाव सोलोंथाइ लाहैनो थाखाय नों बिमा बिफाया बोसोरबा 6 बोसोर जुदि बेक जायोबा रां रुफा खामायनायाव, अब्ला बै सोलोंथाइ गोजौ फरायसालियाव एसेबाबो उसुबिदा जाहैखायो। जों बेखौसो नुयो। जों दिनै थोंजोङै जों जुदि नाहरोब्ला खोनासङोब्ला बर' रायजो राजाया जेब्ला 83 दावहा गुफुराव बे समनि जाथायाव गुफुराव दिनैसिम सासेबो दिनै डक्टर फरायनाय गैया होननानै जों बुंनो हायो। सासेबो दिनै इन्जिनियार फरायनाय दिनै गैया होनना बुंनो हायो। मानि थाखाय दिनै गैया? दिनै सोरबा IPS फरायनायानो गैया, दिनै सोरबा DC साख्रि मोननायफ्रानो गैया। मानि थाखाय गैया? 83 दावहायाव ओरैबायदि मोनसे लोरजिया खालायनानै दोनदों। 83 दावहाया जायामोनब्ला दिनै गुफुरावबो डक्टर जोनोम जागौमोन, इन्जिनियार जोनोम जागौमोन, IPS अफिसार जोनोम जागौमोन। जेसेबां दिनै इन्डियानि अफिसारफोर गुफुरावबो साफा सानै जोनोम जागौमोन। जों दिनै बेखौसो नुयो। बै समनि दावहाया बर'फोरखौ बेसेबांबा हाखराव माने गारहरनानै दोनदों। बे हाखरनिफ्राय गाखोफिननो बहुद सम नांगौ। दिनै बे समाव खमसे खम 10-15 बोसोर 20 बोसोर गुफुरनि रायजो राजाफ्रा जौगाबोनो हायाखै। दासो लासै लासै एसेबाबो जौगाबोदों। आरो लोगोसे आं बुंगोन बेखौनो, जेब्ला जोंनि न' बांखौ सावदोंमोन गुफुराव, अब्ला जों एसेबाबो जोंनि बिमा बिफानिफ्राय, जोंनि दिनै बर' हारिनि रायजो राजानिफ्राय जों खोनादों जेब्ला पुलिसफोरजोंनो आसामिसफ्रा थांफानानै बर'फोरनि न'फोरखौ सिलिंखार खालायदोंमोन। लोगोसे पुलिसफ्रा जेब्ला गिदिंबोफिनो अब्ला दिनै सरकारि नङै आसामिसफोरनाव सोर सिलाय लाग्रा दं, बिथांमोनानो गुफुरनि बर'फोरनि सायाव सिलिंखार खालायबोदोंमोन। नाथाय गुफुरनि बै समनि जाय मुंख्लंफोरनि जाय दिनै बेमार सेमार जानानै थैनाय, गासिबो दिनै बेफोरखौ सिलाय गुलिजों थैयाखैब्लाबो दावहायाव बेमार सेमार जानानै थैनायानो मोनसे दावहानि नामाव थैनाय। बिनि थाखाय दिनै मुंख्लंफोरनि नामाव थाखा मोननांगौमोन, दिनैसिम सोरबा सोरबा मोनजोबाखै। बेखौनो आं खावलायो, जायफ्रा दिनै गुफुरनि मुंख्लंफोरनि नामाव जि सरकारा थाखा हरदोंमोन, बे थाखाखौ सेन्ट्रेलनिफ्राय मोनबोजोबाखै ना आसाम सरकारनि गुदुं सिङावसो दं, बेखौ बर' लिडारफ्रा दिनैसिम मावफुंनानै होनो हायाखै। गुफुरनि जायफोर मुंख्लंफोरनि रां रुफाफोरखौ दिनै गुफुरनि रां रुफाफोरखौ फुरायै मावनानै होनो हायाखै। बेखौसो दिनै जों बुंनो गोनां बायध'था। सेन्ट्रेलनिफ्राय जुदि गासिबो रांखौ मोनबोजोबदोंब्ला आसाम सरकाराव थाबथानानै दं नामा? आरो लोगोसे मुंख्लंफोरजों जायफोर न' बां सावजादोंमोन, जायफोर दिनै न'खर गासिबो सिलिंखार जादोंमोन, दिनै आखाइ गोजा खारनो गोनां जादों, गासिबो न'खरनि सम्पतिफ्रा सिलिंखार जानो गोनां जादों। नाथाय बै समाव सरकारनि सायाव बर' लिडारफ्रा मोनसे दरखास्त बा सरकारजों मोनसे सावरायमेल सावरायनानै रायजो राजानि खोमायाव मोनसे मेसेज होदोंमोन। जि मुंख्लंफोरा रां मोनदों, जायफोर दिनै न' बां सावजादों, सिलिंखार खालायजादों, बिथांमोनाबो न' बां सावजानायनि मुङाव एककालीन मोनगोन। नाथाय बे एककालीन रांखौ माबोरै मोनगोन? जों दिनै खोनानो मोनदों जेब्ला मोनगोन बर' रायजो राजा दिनैसिमबो आसायाव दं। नाथाय जों फैनानै जों खोनाबाय, जायफोर दिनै जोंनि न' बां सावग्रा, जाय जोंनि बर' हारिनि न'खौ सिलिंखार खालायग्रा, बिथांमोनासो अफिसनि दायथ'खौ लादों। अब्ला जोंनि बर' लिडारफ्रा दिल्लीयाव थांनाया मा उद्देश्ययै थांखो? लोगोसे मुंख्लंफोरनि रां रुफाखौनो पास खालायखाबाय। अब्ला दिनै न' बां सावजानायनि सिलिंखार खालायजानायाबो दिल्लीनिफ्रायनो फैनांगोन। नाथाय जों दिनै खोनादों
जोंनि बर'फोरनि न' बां सावग्रा लिडारफोरनि जोंनि बर'फोरनि न' बां सावग्रा जायफोर हारि आसामिस होनदों दिनै गहपुरनि रायजो राजानि न' बां सावजानायनि रां रुफा मोननांगौखौ दिनै आसामिस लिडारफ्रासो खामानिखौ मावगासिनो दं। अब्ला जों रोखायै दिनै मा बुजिखो बेखौसो आंनिफ्राय मोनसे सोंलु। आं दहायनो गिबियाव बुंबाय जि दिनै उपेन ब्रह्मआ बर'फोरनि उपेन ब्रह्मआ बै समाव बुंनानै गालांनाय रावखौ दिनै साफा सानै जाय बर'फोरनि गेजेराव बावाखै। जि फिथाइखौ नों जानो लुगैदों गावनो बिफांखौ फिरिनानै जा अब्लासो नों मोजाङै बासि बासि जानो हागोन। नाथाय नों बिफांखौ फिरियालासिनो गुबुनखौ जुदि बिफांखौ फिरिनो जांख्रिनो थोनोब्ला जांख्रिग्रा मानसिया मोजांसिनखौ जायो। अब्ला दिनै बर' रायजो राजाया एसेबाबो बुजिनो हाबाय। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जादोंबा आं निमाहा बियो। दिनै गहपुरनि जाथायजों आरो गुवाहाटीनि सिलिंखार खालायजानायजों जोङो गुवाहाटीनि सिलिंखार खालायजानाय बर'फोरनि गासैबो हाबाफारिया जों दिनै एखे होननानै बुंनो हायो। माबोरै एखे होनना बुंनो हायो? दिनै मानसिनि देहायाव सिन्था धारना हाबोब्ला बेमारफ्रा हाबफायो। मानसिनि देहायाव सिन्था धारना गोसोआव लाबाय थायोब्ला बेमारा हाबो। दिनै बरबारियाव गुवाहाटी बरबारियाव नुबाय दिनै पेरालाइज जानो हमबाय। दिनै बेमारफ्रा दिनै जाबाय। गथ' गथायफ्रा दिनै स्कुलाव मोजां थांनो हायाखै। मोजां दिनै उननि समफ्राव सिन्था धारनाखौ नुहुरैनो थाखाय दिनै गोसो सिङाव बेमारफ्रा दिनै साबफाबाय। बे साबफानायाव हा हुखौ मोनब्लाबो बिथांमोना बोसोरसे बोसोरनैयावनो बेमारा मानसिनि देहायाव हाबना थाखाबाय। अब्ला गथ'खौसो फोरोंगोन ना बेमारखौसो नायगोन? थिग गहपुरावबो बिदिनो जाहैबाय। हाजार हाजार दावहानि उनाव बेमार जानानै थैदों। मोजां मुलि मोनजायासै, मोजाङै जि जोमनो मोनासै, सिन्था धारना जाबाय। न' बांखौ बोरै लुगोन? गाव गावनि दिनै उननि माखासे समखौ नाहरनानै गथ' गथायनि सोलोंथाइफोरखौ नाहरनानै सिन्था धारनाजों बेमार सेमार जानानै थैबाय। गहपुराव बिदिनो हालाय हाफाय थैबाय, बेमार जानो गोनां जाबाय। थिग दिनै गुवाहाटीयावबो जाबाय। बिनि थाखायनो आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोब्ला आं निमाहा बियो। जोंनि बर' लिडारफ्रा गासिबो खामानिखौ गावनो दायथ' लानांगौ, मालायनो दायथ'खौ हगारनाङा। आरो आबसुनि दैदेनगिरिफ्रा अरायसम सरकारखौ नारसिनबाय था। गहपुरनि बै समनि माखासे दिनै मुंख्लंफोरनि थाखा मोनजोबैनि माखासे खामानिफोरखौबो आबसुआनो दायथ' लानांगौ। आरो जायफोर न' बां सावजादोंमोन बिथांमोननि एककालीन होनो गोनांखौबो आबसुनि दैदेनगिरिफ्रा खामानिखौ मावफुंनांगौ। दिल्लीयाव दिनैसिम गहपुरनि न' बां सावजानाय सिलिंखार खालायजानाय रायजो राजाया मोनाखै। जों दिनै खोनादों न' बां सावजानायनि अफिसियेल खामानिखौ हारसा लिडारफ्रासो मावदों होननानै जों खोनादों। जुदि नंमारगौब्ला आबसुफ्रा बेखौ थाबै एनकाउरि खालायनांगौ। आबसुआनो दायथ' लादोंब्ला जायफोर मुंख्लंफोरनि रां रुफा मोनबावनांगौ बेखौ मावनांगौ। आरो जायफोर न' बां सावजादोंमोन थाबैनो एककालीनखौ मोननांगौ, बेखौ मावफुंनांगौ होननानै आङो आबसुनि दैदेनगिरिफोरनाव आं खावलायो।